दा खोथाया जिहेथु कनफिउजन जाफ्लांनो हागौ, रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ, बे खार'नावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोननो सोंनायखाय। नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ, फिननांगौ, आङो रिप्लाय होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबथा एबा बहाय मोनसे गुरुत्थ' दं, आं बेखौ साना। खोथाया स्पस्त' जे दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्थाधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ, थांनाय एमपि इलेकसनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि इउपिपिएल दोलोनिफ्राय जाहा मानाव गेदेर जयन्त बसुमतारिखौ जों बयबो रायजो राजाया जोङो दैथायहरनो हादों। बेवहाय निस्सय इउपिपिएलनि पार्टिनि भटल' नङा, खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों। दा बेनो प्रमान खालामो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, गासिबो जाथि जनगस्थि, भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जे मोनो, बेनो थांनाय बारनि प्रमान। दानि जि अबस्था, फैगौ बाइ इलेकसन, बे बाइ इलेकसनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया। बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन, बेखौ बयबो दिनै रायजो राजाया मिथिखायो। दा गथिखे आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय जाय बिथांमोना इउपिपिएलाव फैदों, आंल' नङा, रावबो थांफिना। बरनसो दिनैनि जि सिनारि, बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलाव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों। दा खोथाया जिहेथु कनफिउजन जाफ्लांनो हागौ, रायजो राजानि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जानो हागौ, बे खार'नावसो आङो खोथाखौ बुंफिननो सानदों आरो नोंथांमोननो सोंनायखाय। नङाबा बे खोथाखौ सोंनांगौ, फिननांगौ, आङो रिप्लाय होनांगौ होननानै बहाय माबा मोनसे बास्तबथा एबा बहाय मोनसे गुरुत्थ' दं, आं बेखौ साना। खोथाया स्पस्त' जे दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै जिबायदि मोनसे मजबुत सिन्थाधाराजों एबा परिकल्पनाजों जिबायदि आवगायगासिनो दङ, थांनाय एमपि इलेकसनाव जोबोद मोजाङै आइ आफा रायजो राजाया आसा खालामनाय बायदि इउपिपिएल दोलोनिफ्राय जाहा मानाव गेदेर जयन्त बसुमतारिखौ जों बयबो रायजो राजाया जोङो दैथायहरनो हादों। बेवहाय निस्सय इउपिपिएलनि पार्टिनि भटल' नङा, खारन बे रायजो राजानि भटजों देरहादों। दा बेनो प्रमान खालामो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दिनै ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, गासिबो जाथि जनगस्थि, भाषा धर्मनि मानसिफ्रा गनायबाय आरो मोजां जे मोनो, बेनो थांनाय बारनि प्रमान। दानि जि अबस्था, फैगौ बाइ इलेकसन, बे बाइ इलेकसनावथ' आरो माने सिरियासद्राय जानानै बहाय साननांगौ जेबो गैया। बिराद बुरजा मार्जिनाव देरहागोन, बेखौ बयबो दिनै रायजो राजाया मिथिखायो। दा गथिखे आंल' नङा जे बिपिएफनिफ्राय जाय जाय बिथांमोना इउपिपिएलाव फैदों, आंल' नङा, रावबो थांफिना। बरनसो दिनैनि जि सिनारि, बिपिएफनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलाव कन्टिनिउ दिनैबो गोबां जायगायाव जइन जादों एबा जगदानसो होदों।